दासान्दि अदालगुरियावहाय हाग्रानि मैदेर दान्थाल ओंखारदों लोगोफोर, बेनिखायनो नोंथांमोनखौ आं खावलायदों नोंथांमोना गासिबो सिरियास जानानै थादो, नङाबा हाग्रानि मैदेराहाय सोरनिबा माइ बाख्रियावहाय हाबनानै माइ जालांनो हागौ हो। गाइस गिबियावनो बयखौबो बरायनानै लानो गोनां थाबाय आंनि दिनैनि गोदान मोनसे भिडिअ'आवहाय। गोबाङानो मिथि नार्जारि बिथांनि सायावहाय गोबां कमेन्ट खालामबाय थादोंमोन नङा होमबा, दिनै क्लियार जाबाय। थ' आब' मिथि नार्जारिखौ आंसो गोसोथोयोमोन लोगोफोर, फार्स्टआवहाय आंसो बेखौ प्रप'ज खालामदोंमोन। बिथांखौ प्रप'ज खालामबाय थाबाबो बिथाङा आंखौ एक्सेप्ट खालामासै, दिनै नेवसिनानै थांबाय, माथो खालामनो आरो उफाय गैया। दे जायजों हाबा जादों बेजोंनो मोजाङै संसार जाबानो जाबाय आब' मिथि। थ' नोंथांखौ आं प्रप'ज खालामदोंमोन आरो ना, नोंथाङा आंखौ एक्सेप्ट खालामासै ना, दुखु मोनबाय आरो। थ' हाग्रानि मैदेर फैदों दै लोगोफोर, मैयानिफ्राय हाग्रानि मासे मैदेर फैदों, गोबांनि न' हाबनो हागौ। थ' बेनिखायनो एसे दरजाफोरखौ फांथेनानै मोजां थाबानो जाबाय। दरजाफोरखौ फांथेलाबायनानै एसे मोजाङै था, नङाबा हाग्रानि मैदेरा हाबनानै सोरनि मा जालांगोन, सोरनि माइ बाख्रियाव हाबलांगोन, सोरनि माइखौ जालांगोन रावबो हमनो हानाय नङा।